बीजेपी आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव गावस्रानाय फैबाय नामा? फैगौ बिसायख'थि बिटिआरआव बीजेपी दोलोआ हारसिं सोरखार दानो थाखाय थागथियारि। मख'नो गोनांदि 14 नं चिरां दुवार बियाबाव सा 52निबो गोबां सुबुंफोरा बीजेपी दोलोआव हाबदों। सान्थिपुर आरो गुबुन गुबुन गामिनि गासै सा 52 सुबुंफोरा बीजेपी दोलोआव हाबदों। बीजेपी दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिदों दि फैगौ बिटिआर बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ चिरां दुवार बियाब एबा गासै बिटिआरआवनो बीजेपी सोरखारा हारसिङैनो सोरखार दागोना रोखा। बेनि अनगायैबो बिथांमोना बुंथिबावदों दि जाय समाव दा इउपिपिएल आरो बीजेपी सोरखार सालायगासिनो दङ, बे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा गोदानै बीजेपीआव हाबनाय सुबुंफोरखौ बायदि रावजों सोंखारिनाय, जेरै सियाल गोथां, हाग्रा फोजोबस्रांदों बायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना बुंथियो बिथांमोना। बीजेपीनि दैदेनगिरिफोरनि अनगायैबो बीजेपीआव हाबफैनाय रायजो राजाफोरा बुंथिदों दि रायजो राजाफ्रा थास'लाइनि दै, जाय सोरखाराव दं, जाय सोरखारजों थाफायोब्ला जिउ खुंनायनि खाबुखौ मोनगोन, बे दोलोजोंनो रायजो राजाफ्रा थाफानो गोनां जायो। जाय समाव दा बीजेपीआ मिरु आरो रायजोआवबो सोरखार दं, बेनिखायनो बीजेपीनिफ्राय जिउ खुंनायाव माबाफोर राहा मोनगोन सानना बीजेपीआव हाबदों होनना फोरमायो। थांनाय 22 जुलाइनिफ्राय 27 जुलाइसिम आसाम इयुथ अलिम्पिक 2022 बादायलायनाया गाहामैनो खुंफुंजाबाय। बे बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि उसु गेलेगिरिफ्रा गावबा गावनि नाजानायनि गेजेरजों मेडेल देरहासारनो हानानै ओनसोलनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। बे गेलेनाय बादायलायनायाव उसु गेलेगिरि हानजानिफ्राय गासै सा 14 बादायारिफ्रा जाफुंसारनो हादों। बेनिनो साब्रै फारियै सिसिला मुसाहारि, जनिला ब्रह्म, दैजि राभा, दयामुथि बर्मनआ सनानि मेडेलखौ मोननो हादों आरो सा 6 फारियै जनिला ब्रह्म, हेनाजि ब्रह्म, बुब्लि दैमारि, दैजि राभा, मिथिसार बसुमतारी, सोरांसार ब्रह्म बिसोर सा 6 रुफानि मेडेल मोननो हादों आरो सा 4 आयन दत्त, दीपिका बर्मन, दैमालु ब्रह्म, निरन्जन ब्रह्म बिसोर साब्रैया तामानि मेडेल देरहासारनो हायो। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव उन्दै गथ' लांखारनो नाजानाय सानै आइजोखौ पुलिसआ हमदों। गुवाहाटी नोगोराव गोब्राब नाजानायनि उनाव उन्दै गथ' लांखारनाय जाथाया सोराव फैगासिनो दं। बुधबारखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव हमनो मोनदों उन्दै गथ'खौ लांखारनो नाजानाय सानै आइजो। मार्च दाननि उनाव जीएमसीएचआव गिबि खेब बे जाथाया सोमजिदों। रिपर्टनि बादिब्ला सानै आइजोआ उन्दै गथ'खौ लांखारनो नाजानायाव जीएमसीएचनि सिकिउरिटि पार्सनेलआ हमनो मोनदों। हमनो मोननाय सानै आइजोखौ प्रमिला डेका आरो बिजिता दास होनना सिनायथिनो हादों। बे सानै आइजोखौ उन्दै गथ' लांखारनाय कन्ट्रेक्टआव खामानि मावदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मोनथिनो मोनदों।